एमबाथा आरो रन्जन दैमारिखौ दसे दोनथ'नानैब्लाबो गेदेर खौरां फोसावदों। बर' रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां खौरां। थारैनो नोंथांमोना नायनानै गोबां अनसायगोन, एप्रिशिएट खालामगोन आरो नायजोबोब्ला बुजिगोन। बे जाहैबाय जोंहा आसामनि केबिनेट मिनिस्टार बा मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथां सारा फोदै बेखेवनानै होदों, खिन्थानानै होदों दिनैसिमाव मा गेदेर खामानि मावबोखो इउपिपिएल सोरखारा। लोगोसे बेजों बर'फोरनि थाखाय माखासे मा बेनिफिट गोनां बाथ्राफोर नोंथांमोननो राननानै होदों। खोनासंनानै नोंथांमोना नोंथांमोननि बिबुंथिखौ होनो हागोन। दिनैबाव सोरबा एमबाथा बा मानगोनां रन्जन दैमारि सार बा एनडिबिफोरनि खोथा बे खौरां होना नैबे बिथाङा गेदेरैनो गासैनोबो थाखाय इकुवेलिटि हिसाबै फोसावदों। नायग्रोजोबनानै नोंथांमोननि कमेन्टफोरखौ होनो हागोन। मोनसे फिउचारखौ नुहुरनानै बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जयेन जागासिनो। आं हानजाखौ बुङा बबे हानजानिफ्राय फैदों गैया, आरो खुनु हानजाखौ खथि खालामनोबो आं गोसो गैया। खिन्थु मानसिफ्रा जुदि गोसो जानानै इउपिपिएलआव फैयोबा जों बेखौ नाजावनानै लायो। दा बे नबस्तियाव जि मोनसे जयनिं, बेवहाय बागानपारा समस्तियाव इउपिपिएल दला बेसेबां शक्तिशाली जाबोगासिनो दं बे रोखा जाबोदों। 2025 मायथाइयाव जि काउन्सिल इलेक्सन जागोन बेखौ नायहरनानै बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे डिसिसन लादों मा बिटिसिनिनो मोनसे लकेल पार्टिनि आखायावनो क्षमताखौ होनांगौ। बे हिसाबै इउपिपिएलखौ शक्तिशाली खालामनो रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। आरो आं दा अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिम जि नायदों, गभर्नमेन्टआ 2025नि उनाव एलायन्स गभर्नमेन्ट जायो जाया बे आलदा बाथ्रा। एलायन्सआनो थाहैनोबो हागौ, अब्लाबो इउपिपिएलनि दैदेननायावनो एलायन्स गभर्नमेन्टआ जागोन, बे फ्राय रोखा जाबोगासिनो। गोबां निउज मिडिया बायदिसिनानि दारै माखासे खौरां ओंखारदों। गोबां हानजायानो बिटिसिआव इलेक्सन गेलेनायनि खोथा, क्षमता दखल खालामनायनि खोथा बिपिएफआबो बुङो, बयबो बुङो। बे मोनसे राजनैतिक भाबै मोनसे हानजाया मोनसे हानजाखौ एसे लोरबां खालामनायनि मोनसे कौशलनि अनगायै जेबो नङा। नाथाय इउपिपिएलनि मददगिरिफ्रा दा लोरबां जानाय नङा, जोबोद गोख्रों। आरो दा जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव प्राय 1000 किल'मिटारनि बारा लामा बानायबाय, 500टानि बारा स्कुल रिपेयारिं जाबाय, 2,20,000 फेमिलिनो हाफात्ता होबाय। अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, फिन रोदोमखां गासै बिथांखिफोरखौ मावफुंनो थांनानै दिनै प्रेगनेन्ट वमेनफोरनोबो माने निउट्रिशियास फुडनि थाखाय फैसा होनाय बे जागासिनो, फरायसाफोरनो मदद। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिनै महिला उद्यमिता आसनि 10,000 ओरैजे दा माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो फैसा होयो। थ' बे जानो थांगासिनो दं। सिएम त्रिपुराया एबार आसामाव 25,000 बेकार सेंग्रा सिख्लानो 3 लाख थाखा होगोन। बिनि 1 लाखखौ सुख'फिननांगौ, नाथाय 5 बोसोरसिमाव सुख'नांगोन। 5 बोसोरनि उनावहायसो सुख'नांगोन आरो 1 लाखआ फ्रि, आरो बेबो इन्टारेस्ट फ्रि सुख'नांगौआबो। आरो फारसेथिं रेशन कार्ड, दा 20 लाख रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। गासै 62 लाख रेशन कार्ड जोङो थारमाने दा मोननो थांगासिनो दङ। रेशन कार्ड मोननाय लोगो लोगोनो महिला मानेखि आयुष्मान भारत कार्ड माबा गासैबो फैजोबगोन। लोगोसे दा 27 लाख अरुणोदय होबाय, आरो 3.0 मथे आरोबाव गोदान अरुणोदय होनायनि प्रक्रिया आरम्भ जाबाय। फर्म फिलाप खालामनांगौ।